खुलुमबाय मोनाबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय। दिनै जों जौ मोनलोङैनि थाखाय गावनि जिउखौ फोजोबना लानाय आरो लोगोसे कर'ना भाइरासनि बागै माखासे खोथा सावरायगोन। भारत हादराव गासै 893 सुबुंफोरा बे बेमाराव गोग्लैबाय आरो थैनाया गासै 19 जन जाबाय। लोगोसे गासै 9 जन गथ'फोर, जाय गथ'फोरा बोसोरसेबो जायाखैमोन, दा बिसोर गथ'फोरनावबो बे कर'ना भाइरासखौ पजिटिभ मोननाय जादों। लोगोसे महाराष्ट्र स्टेटआवनो गासै 180 कर'ना भाइरासनि पजिटिभ केसेस मोननाय जादों। आसरित, मैयासो 647मोन, दिनैनो 873 जाबाय। ओरैबायदि बारायदों लकडाउन होदोंब्लाबो। दा बेनिखायनो गाव गावनि जिउखौ गाव गावनो संरैखा खालामनांगोन, नङाब्ला बे बेमारजों रावबो बासायनाय नङा। औ नंगौ रायजो राजामोन, भारत हादराव गासै 893 सुबुंफोरनाव बे बेमारा गोसारबाय आरो थैनाया 19 जन जाबाय। मैयाहाय थैनाया 18 जनमोन, दिनै 19 जन जाबाय। लोगोसे बे बेमारा बोसोरसेबो जायि गथ' गोरलैनाव जाबावबाय। जोंनि बे भारत हादराव सानसेयावनो गोबां सुबुंफोरा बे बेमारजों साग्लोबजादों। लोगोसे केरेलायाव सासे 38 बोसोरनि सुबुङा फासि नांना थैदों। 21 साननि थाखाय भारत हादरखौ लकडाउन खालामनायाव वाइन शप बन्द जादोंमोन आरो बे वाइन शप बन्द जानायलाय बे सानस होननाय सासे सुबुङा जौ बायना मोनैनि थाखाय गावनि बेसेन गोनां जिउखौ गावनो फोजोबना लाबाय। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला बे सानस होननाय सुबुङा जौ फाग्लामोन एबा मदाबिमोन। दा बे जौ मोनलोङैनि थाखाय गावनि जिउखौनो गावनो फोजोबना लाबाय। आसरित, बेबायदि जाथाया जोंनि बे बिटिसिआवबो जाखांबाय। थांनाय 2012 मायथाइयाव बेबायदि जाथाया जादोंमोन जोंनि बे बिटिसिआव। औ नंगौ रायजो राजामोन, जोंनि बे भारत हादराव लकडाउन होनायनि उनाव केरेलायाव सासे 38 बोसोरनि सुबुङा फासि नांना थैदों। 21 साननि थाखाय लकडाउन खालामनायाव वाइन शप बन्द जानायलाय बे सानस होननाय सासे सुबुङा जौ बायना मोनैनि थाखाय गावनो हारसिंनो फासि नांना थैबाय। बे सानस होननायनि न'खरनि मानसिफोरा फोसावनाय बायदिब्ला बे सानसआ सानफ्रामबो जौ लोङोमोन, नाथाय बे जौ मोनलोङैनि जाहोनाव बेबायदि जानांबाय। आसा खालामो जोंनि बे बर'फोरनि गेजेराव बेबायदि जाथाया माब्लाबो दाजाथों होननानै बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय।